खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग सावथामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजि जिउ फगबाननाय महर लाजिनाफोर दामगै इनफाय ब्लगखौ फरायजोबसिना होनजाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आं भगबान बिसिबा गोबावजोंसो आङो केमेराखौ दिनैसो अन खालामबाय आरोना अन खालामबाय माने मा होननानै बुंबावनो सिगां ब्लगसावनो आं फोरमायखाबाय आंना मा अबस्था जानानै थांखो थ' ओमफ्राय सिदा आङो बिबोनांनि न'निफ्रायहाय फैनानै टंलानिफ्राय फैनानैहाय आया बोरमाया न'आव हाबबाय ओंखाम जाहैनो हाबखो नामा आं हाला हाट दरजाखौबो मारिनानै दोना माबो दोना बिमा फिसा हाबबावलायदोंसो थां जारलासो आरोना ब्लग बानायफुनायावनो बोरमाफ्राबो महा समस्या जिखियानो जारलासोनाफोर आङो न'आव दंफैयो बिजनियाव आरोना ओमफ्राय एसे ब्लग लालांनो सेस्था खालामफिननोसै मबाइला जाफिनबाय जेथिया मा होनना बुंनो हरेकमाल मबाइल मा जाबाय थायो मा माबाय थायो दे गेले थुनायलांबाय थायो बिदिब्ला आं दिन ब्लग सावथाम जों मा शेयार खालामलांनो हायो जेरै आंनि ब्लग बानायनाया खुनु माने माबा गैला गद गैला थिग बिदिनो इन्ट्र'आबो गैयामोन आरोना इन्ट्र'खौ दुखां लोबखां होबाय आङो ओमफ्राय नैबेफोर जाहैबाय मा दहाय फुङाव लानानै दोनखानाय आरोना सुनाफोर दहाय फार्स्टआवनो माने जोंनि आदारा फुरा हेभि आरोना आयौ साइडआव दाउआबो गरद माबाना गिसिरनानै होबावबायसो बिनिनो लोगोमोन माने दाउ गैया न'आव बेस्रा ओमफ्राय आबैमोननि माब्रै बायनानै लाबोदोंमोन जाहैदों फिसा आरोना ओमफ्राय दा देरनानै जाथावथाव जाबाय खाफाल मोजां आंहा मोनजाफैबाय आरोना स्रायनो ओमफ्राय दानिया माबाबो होनगासिनो नालाय खिथुखौ नों जानांगौ मानांगौ होनगासिनो आरोना आङो ओमफ्राय आं जेब्ला न'आव फैयो ब्लग बानाय खिथाखायो नोंथांमोननो खुनु जिराय जागोन आलासि जाफैदों बिदि नियम गैया माने चान्स गैया आरोना माने आं दालिजों ओंखाम जानानै लाबाय खिन्थु सोनाफादा आं जेब्ला टंलायाव थांदोंना अब्ला माने बिबोनांनि न'आव आं बिराद जिराय आजादि मोनजादों आरोना बिबोनाङा गावनो मावबाय आरो मावग्राबो दंखायो नालाय गथ' सासे न' टेनसन आरोना बिमाया दै गुदुंजों मा होनो गांथां खुजोब्बाय माजोब्बाय साफा खालामबाय हांस्रोनानै फंबाय रद' गोदाबाय आरोना एबारना आंहा दल संनांसिगोनलाय माथो उफायबाव आयौ गांखंखौलाय मायथ' गिदिर दोनखोसै ना बावखो ना माखो ना गाव जानो दोनखो बेखौ दानस'बाय बेखौ दानस'वासै जाम्बा मुसाहारिसो जाबाय बेना जाबाय आबैमोननि 150 बायनानै लाबोदोंमोन जाहैदों ओमफ्राय देरनानै इदि जाबाय आरोना मिथियां दा गाव जागोन खोमा मालाय ओमफ्राय प्रग्रामा आंनो संनायमोन आरोना ओमफ्राय दान्दिसेफोराव आङो माने फारसेथिं नथ' सिबहैनायाव बेलेग खामानि मावनायाव आइया गावनो संबाय आरोना ओमफ्राय बेखौ माजों संदों होनबाथाय एकदम गोथां बिलाइ नोरसिं ओमफ्राय मा होनो बेखौ जोगोलावरि माबा माबि जारि जुरि होनाय बिस्रा सुंथालायनानै संबाय नै आइया माथो होनबावनो माने सुनाफोरा आङो नै बेफोरखौ हाबाफारि मावनो आखायाव लाबाय आरोना नथ' सिबस्रांनानै फैनानै आङो नै आरो बेखौ गांफोरखौ गारहैनोसै ओमफ्राय नै बिसिना एकदम बडिगार्डफोर बायदि मालाय बाथरुमफ्राव माने मोखाङाव गावसोर जाना बे बाथरुमाव रावबो दुगैया दे मिनिनानै थैगोन बाहेरायाव स्रां दुगैग्रा नालाय रावबोआनो गैखाया नालाय बाथरुमावनो दुगैफेराखै आंथ' दुगैयाखै आरोना फैनायनिफ्राय हासुग्रायाव हासुबावासो खिग्रायावनो थ्रोब हाबबाय बेयावनो हासुबाय बेयावसो एसे ब्लां नालाय मा होननानै बुंनो ओमफ्राय नै फायखाना बोरायासो मजामोन आरोना थाथ'बाय बेहा बायदिसिना सोनानै दोनबाय बिसोरो दैया दाबो गयो बेयावबो सिन्था गैया खिजाबावसो माबा बाथाम बुथामखौ बोथ्रोदलायनानैहाय माने सुनाफोरा आं गोबोरखि गारनो आखायाव लाबोबाय आरोना ओमफ्राय मोसौआबो गैखाया मासेल' नालाय न' टेनसनसै ओमफ्य बोरमा कयेकथा दं आरोना ओमफ्राय नै खदालाब मालाय मिनिनानै थैगोन आंबो खदालसो गारगोनहाय नांला आङो ओमफ्राय मोसौआबो आंनिखासो नालाय मासेल' गावस्रा गैखालामोन ओमफ्राय गारनोसै आङो आइया गावनो न'आवनो फिसिनोसै होननानै माने लाबोबाय नालाय आदि हरनाया राननानैहाय लाबोबाय ओमफ्राय बिमा मासेया दाबो जाय आदि लांदोंमोन बे मादैमोनाव दङ आरोना जुनारफोर गोबोरखिखौ गारनानै लाग्रोसै आङो ओमफ्राय मा होनना बुंनो बेस्रा गलिया नै अखा बोथोरनि सिगां फाहामनानै लानो मोनासो जाहैदों अखा थिगसे हाबाथाय गेजेर अबेबा माने अखा सेरलाय जाहैदों आरोना महा समस्या ओंखायनो मालाय आइया बेस्रा गावसोरबा मोनायावबो सानसे उन्दुनो मोना अखा ज्राव हाबाथाय थाथों होननानै बुंलायो माने बाथरुम खाथियाव माने थाथोंसो आरोना मिनिनानै थैगोन नुवाखै बडिगार्डफोर बायदि गावस्रासो एकदम गेम आरोना ओमफ्राय आं दाख्लै फैजेनबाथ' अखाबो थाइफ्रिनाय मानाय एकदम खिनाय हासुनाय बेहायनो गोन मोनामलायनाय आरोना जि दै होनानै स्राव सिबबाय आंहा जों ट्रेन गाखोनायनि मोनामनाय आरो बोरमा खि मोनामनाय भगबान ओमफ्राय नै ओरै बैसा सासे सुबुङा नै हारसिंनो मोथो गेलेगासिनो दं आरोना बिब'नि गेलेग्राफोरखौहाय एखमबा हारसिंबासो बिराद मोजां गेलेयो बियो लोगो थाबा ओमफ्राय हेब्लायलायनानै हब्रालायबाय थायो आरोना ओमफ्य दा हारसिं नालाय सिरि सान्थि गेलेनानै दं दा गेलेखांबाथाय थ्रोब होफिनगोन आरोना बियो खामसालिया बिबायना ओंखाम संग्रायाबो ब्लां जाबाय नालाय टेनसन गैला
बेयावनो स्राय गेलेगासिनो दं आरो मालायनि ओमफ्राय टाइमा माने मिलायफैस्लाबासै आरोना जों फैयावनो जों माने लालिपारायाव थानायावनो बिब'मोना फैनानै थांखांबाय लोगो मोनासै दान्दिसे उनाव ओमफ्राय फंबाया जानानै थांबायानो आइया गाइखेरबो लानानै फैखांलायबाय मालाय ओंख्रि मोननानै ओमफ्राय हे भगबान गोलैला गोलैलि ओंख्रिया बोरै हायना जालांखो नै बिमाया सोर एरनानै बिदि गेदा गेदि खालामखो रद' रद' संनाय बुस्थुखौलाय एकदम बिलाइ बिलि गोथां आरोना आखाइ बिमानि आखाइनि लादाव लादाव जानोसै आं दाउ गिसि दालि भगबान एसे जाला जालि जानानै टेब्लेट गरसे जानानैसो उन्दुनानैसो सिखारनानैसो केमेराखौ अन खालामफिनबाय आरोना आङो न'थ' सिबस्रांनानैहाय गथ'फ्रा ओरैबायदि लेथेर फेथेर गेलेदोंमोन मानि सुनाफोर गोस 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 मोनगासिनो दं आरोना पेरासिटामल लाबोनाय दंमोन आइनाव बेखौ गब जाना होदां पन्द्रनिफ्राय लोमजाबोसिगोनलाय खोमाहाय बोरैबा जाबा मानसिया जिउफ्रासो सुंलांखो ना माखो फात्ता मोनला आरोना आङो लांबा लावखाथोंसै आं बाथारबाय आङो दुम रम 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 आं सानबाय फुङावहाय माइब्रा जादों नालाय माइब्रा जानायासो रम रम मोनदों नामा बिदि सानदोंमोन आं उनाव माइब्रा जानायाथ' एफा गोबाव थाफेरा आंनाव ओंखामखौबो खहाबासो माने इसेल' जाबाय आङो बेदरखौबा इसे जाबाय रोसि रोला आरोना ओमफ्राय मुलि जानानैबाबो दाबो स्रां मोनाखै बोरैबा ख्रुब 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 सालु सालु मोनगासिनो दङ दाख्लैनि एकदम ज्रावा ज्राव सुइमिं पुलाव सानस्रि हैनाया नोंथांमोनखौहाय बेनो दासो साजा मोन्दों खोमा आरोना आरो फिसाजो दुगैगासिनो दङ र' एसे नों दुगैखांबाय गस्ला गानाखै दाना देखायनाङा नै गस्लाया फेना बेगाव सायावनो दङ अखौबा हानाखैनो आं बेगनिफ्रायनो र' फिसाजोखौ लायनोसैलाय दे नों गाननानै थादो जिखौ बै सान्दुंआव लामबाय दे आफा दे सानैजोंनो ओरैबायदि गेलेबाय आदाराथ' नै एफा जादों आरोना मा होनो गथ'फोरनि जानाय मालाय आलुआथ' जानानै फैखादोंनो जाबाय थौदो फिनगानोसै दहायथ' गोस गोस मोननानै बारा जानो हायासै बेलासियाव ओमफ्राय बिमा फिसा नायदो स्रायनो एकदम गोथांजों लगायनानै जाबावबाय आं एसे आरोना बेदर दरनै लाबावनानै आरो फिसाजोआबो गाइखेरजों लोगोआ थांबाय नालाय हेबलायबाय आरो दाउ लकेलखौलाय मा बुंनो आरो मोदोम गैया मा गैया बेनो मोदोम बेनो हारा गोथावल' आरो दाहाय गरसे जाबावनांगोन मुलिया एकदम खुरखुबा खाराखै दाबो जाजुदो दाउ दिसि जायो बिराद गोबाव जाबाय दाहाय लालिफोराव जानोल' जाजोबबाय मा लोंदो ओमफ्राय आरो सुनाफोर ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो आं एसे अरलुला जाबावनोसै गोदिबो गारा आङो दाउ दिसिया बिदि जायाबा जेबो मोना दाउ ब्रयलारफ्रानो गब जाबानो जोबो जि गोथाव जादोंहाय सिबाय बिमानि आखाइनि संनाय आइया माने जोंना मस्ला पाति बेबायदि जेबो होआ आरोना खुनु माने सामब्राम दरसे सेरगोन बानलु सेरगोन ओमफ्राय कयेकथा बिदिनो जिरा एसे होगोन सामब्राम गुफुर हाइजें बिदिल' आरोना एकदम सिम्पोल बिराद गोथाव मोनो आङो बिमानि संनायखौहाय जोंसो अभार माबा माबि होफ्रां नागिरबावो आइना बिदि गैया आरोना थ' ओमफ्राय आङो दा ब्लगखौबो दोनथ'नोसै माथो गोलाव खालामबावनो अबस्थाया आंना बिदिनो सोलिगासिनो दङ एकदम सुख गैया आरोना जिबनफ्रानो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसे सेयार खालामबाय आङो खायफा गोसोखाङोमोन नालाय आंना नोंथांमोनहा ओंखायनो आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच